खुलुमबाय लोगोफोर गांसे बिजाब जाय बिजाबखौ बिजेपि सरकारा बोसोरनै जाबाय रिभिउ खालामगासिनो दङ आरो बे बिजाबखौ रिलिज जानो होआखै आरो बेनि कारना मा बेखौनो जोङो दिनै बे भिडियोआव मिथिनो मोनगोन। नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायलां। बिराद गेदेर मोनसे जाथाय जाय जाथायखौ आर्मी जेनेरेल चिफ बिथां मनज मुकुंद नारवाने लिरदोंमोन बे बिजाबखौ आरो बिथांनि जि साख्रिनि जीवन बै जीवनाव मा मा जाथाय जालांदो बिजों आरो लोगोसे सरकारनि बिनि सायाव माबायदि एक्शनफोरा बेफोरखौ गासैखौबो बिथाङा बे बिजाबाव लिरदोंमोन। नाथाय बे बिजाबखौ सरकारा दिनै बोसोरनै जाबाय रिलिज जानो होआखै। नाथाय बे बिजाबनिनो एसेमान पेराग्राफ लिक जानानै गुबुन हादोरनि कारावान मेगाजिन होननाय गांसे मेगाजिनाव एसेमान खैटामान लाइन बिथांमोना रिलिज खालामदों आरो बेनिफ्रायनो जोंनि इन्डियायाव दावरावआ जाबोगासिनो दङ आरो बे बिजाबनि जि मोननैसो लाइन बै लाइनाव एक्चुअलि मा लिरनाय दङ बेखौनो आं नोंथांमोननो बे भिडियोनि थ्रुयै मिथिहोगोन। नोंथांमोना जुदि बे बिजाबखौ बा बे बिजाबनि बिसय जेबो मिथियाखैबा भिडियोखौ जोबजासिम नाय, नोंथांमोनाबो मिथिनानै ला। मानोना बे बिजाबनि मुङा जाबाय 4 स्टार्स अफ डेस्टिनी आरो बे बिजाबा गासै जोंनि जि पलिटिकेल पार्टी बे पलिटिकेल पार्टीफोरखौनो गिस्रोम होदो जे मोनसे सरकारा माबोरै एमान गेदेर गोरोन्थि मावनो हागोन। एक्चुअलि मोनसे समाव 2019 नि जि जाथाय बै जाथायाव चाइना आरो इन्डियानि रिलेसना बारा मोजां नङामोन। मोनसे जुद्धनि भाब जाबाय दंमोन आरो बै जुद्धनि भाब जाबाय थानायाव सानसेखालि हराव चाइनानिफ्राय गोबां टेंक आरो आर्मिफोर इन्डियानिसिम फैबाय दंमोन। बै समाव बै आर्मी जेनेरेला जोंनि बै समनि जि रक्षा मन्त्रि राजनाथ सिंह बिथांखौ फन हरनानै बे जि चाइनानिफ्राय फैबाय थानाय बाथ्राखौ खिन्थायो ओरै थोरै टेंक फैबाय दङ आरो आर्मिफोरबो फैबाय दङ, नोंथांमोननि अर्डारा मा, जों मा खालामनांगोन। आर्मिफोरनावथ' पावार दोङो बा बिथांमोनाव गावग्राबो दोङो, नाथाय बिथांमोननो प्रेजेन्ट सरकारा अर्डार हरबासो बिथांमोना माबा मोनसे एक्शन लानो हायो आरो बिनि थाखायनो बियो राजनाथ सिंहनाव सोंहरो आरो राजनाथ सिंहआ जोंनि हादोरनि जि प्राइम मिनिस्टार नोंथांमोना बिथांनि भाषणफोरखौ खोनासंगासिनो थायो, जेराव बिथाङा बुङो जे 56 इन्चनि बिथांनि बिखाया माने रावखौबो गिनो थाङा आरो रावखौबो खातिर खालामा बायदि बिथांनि भाषणफोरा। नाथाय बिखालि हराव राजनाथ सिंहआ जेब्ला बिथांनाव सोंहरो बे जाथायनि बिसय, अब्ला बिथाङा बुङो जे बिखौ खोन्था, बिथाङा मा मोजां मोनो बेखौनो खालामथों होननानै। दा खोन्थाया जाहैबाय पाकिस्तान बांलादेश बा बेलेग खोन्था गावनानै बा सिगिनानै बिथांमोनखौ होखारहरनो हायोमोन। खोन्थाया जाहैबाय मा चाइनाखौ नोंथांमोना मिथिगो बिराद गेदेर मोनसे हादोर आरो बिथांमोननि स्ट्रेंथजों जोंनि इन्डियाया जेब्लाबो पार मोना आरो माबा कारनाव गोरोन्थियाव गुलिफोर सलायना होनायाव सोरबा जुदि थैयोबाथाय मोनसे जुद्धनि भाब जायो आरो बै जुद्धनि जि दायित्व अब्ला बै जेनेरेलासो फासिगौमोन, सरकारा फासियामोन आरो बिनि थाखायनो बेफोरबायदि डिसिसनखौ सरकारनि सायाव एगारनाय जायो। नाथाय सरकारा ओरैबायदि मोनसे डिसिसन होयो जाय डिसिसनखौ बै मेजरा जेबो सानना मोनासै आरो बिथाङा फनाव गले गले सोंहरबाय थादो जे नोंथांनि अर्डारा मा, नोंथांनि अर्डारा मा, जों मा खालामनांगौ दा। आरो बेयाव जुदि बुङोबाथाय नोंथाङा जि मोजां नुयो बेखौनो खालाम होननानै, अब्ला नोंथाङा साननानै नाय बे आर्मिया मा खालामगोन। जुदि माबा कारनाव गावलायलायनानै बिसोरखौ होखारहरोबाथाय जुदि गेदेर जुद्धआव ट्रेन्सफार जालाङोबा बे जाथाया, अब्ला बिनि दायित्वखौ सोर लागोन। आरो बे बाथ्राखौनो बे बिजाबाव बियो गावनि साख्रि जीवनाव जि जाथाय जालांदोंमोन गासैखौबो लिरदो आरो बे मोनसे बाथ्राया मा जाहैयो नरेन्द्र मदि बिथांनि जि इमेज, नोंथांमोना जों जाबायदि सानो बिथांनि भाषणफोरखौ खोनासंनानै बै इमेजआ खाराब जालांगौमोन आरो बिनि थाखायनो दिनै बोसोरनै जाबाय बे बिजाबखौ रिलिज जानो होआखै। बे जिखिनि रिलिज जादोंमोन बैखिनि बाथ्राखौ संसदआव राहुल गान्धीया फरायनानै खिन्थानो सानदोंमोन, नाथाय राहुल गान्धीखौ मोनसे सोदोबबो फरायनो आरो बे बिजाबनि बाथ्राखौ बुंनो होआसै। लोगोसे बिनि साननैसो उनाव नरेन्द्र मदि बिथांनि मोनसे
स्पिच दंमोन बै संसदआव आरो बै स्पिचआवबो नरेन्द्र मदि बिथाङा फैयासै मानोना बिथाङा बुंनाय मथै साब्रैसे कंग्रेसनि लेडिस नेताफोरा बिनि सायाव आक्रमण खालामगोन होननानै गतिके साननानै नाय जे गासै पावारानो नोंथांनि आखायाव गासै एनएसजि कामान्ड'आनो जाथे बा जेसेबां सिकिउरिटि गार्ड दोङो जेसेबां कम्पानि दोङो आर्मि पुलिस सब नोंथांमोननि आरो बिनिफ्रायनो नोंथाङा साब्रैसे हिन्जावफोरखौ गिनानै नोंथाङा संसदआव फैयासै अब्ला बियो दिन्थियो जे सासे प्रधानमन्त्रि बेसां गिख' सासे प्रधानमन्त्रि जोंनि हादोरनि आरो बै बाथ्राखौनो बे बिजाबाव मोजाङै फोरमायदो जायखौ रिलिज जानो होआखै आरो मब्ला रिलिज जागोन बिनि कुनु गेरेन्टि गैया आरो आंथ' सानो बे बिजेपि सरकार थासिम बे बिजाबखौ बिथांमोना रिलिज जानो होनाय नङा नोंथांमोना बे बिषय मा सानो बे बिजाबनि बिषय मिथिदोंना मिथियाखै कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय लोगो मोनगोन बिदिनो इनफरमेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गोजोन्थों।